Này saka dong waduh saka dong. Hello रायजोफोर आं दिनै एको बुंला बावदों बुंगोन दा आं माबा दंफैयो गहपुरनिफ्राय डाइरेक्ट अरुणाचल थांगासिनो इटानगराव बारा गोजान जाया बेनिफ्राय मात्र 21 ना 25 किलोमीटार्स स' लामायाबो हाइ फाइ स' अरुणाचल थांगासिनो दा नोंथांमोनाहाय नायलांदो आंनि ब्लगखौहाय मा नुयो मा नुवा माबोरै आयु लामायानो लायजायालाय लाजाया लामायानो लाजाया नालाय माबायदि खाथ्रा खुथ्रा अखा बोथोर नालाय अखाजों खुरखाला जोबनाय लामायानो आंलासो हनै कुट्टाया कुट्टा ओमफ्रायलै नै जोंना सुमु बिथाङा सालायगासिनो दं गारिखौ गारियानो खाला हिट सालायखायो खाराबाबो लामा गाज्रिबाबो सालायखायो साखायानो गिदिंग्रैलायखायो नुवाखै स्टेरिं गिदिंनायफ्रा मोख्रायबा हास्लाबा थांगासिनो नै लामाया माबायदि अबस्था थेवबाबो थांगोन दा जों मा होनोमोनलाय गंगा लेकआव थांग्रोगोन गंगा लेकआव थांसै थांनानैहाय बिनिफ्राय आरो मोनसे जायगायाव थांबावगोन दा गंगा लेकखौ नायग्रोदो नोंथांमोना वेलकाम टु गंगा लाखि गाइखेर गंगा लेक आं गंगा लेकआव दंफैयो रायजोफोर इटानगर नायदो स' जों बेयाव दंफैयो दा गंगा लेकआव स' बेखौ नायनोसै आं नोंसोरनो दा देखायगोन माबायदि लेकआ मोजां जायगाया जों दा थाबायगासिनो दं आंजों लोगोआव सासे सानै साथाम दंबावो आं बिसोरखौ देखाया सानदों नोंसोरनि सिगाङाव दा नायनोसै र' मा जायो बोरैबा कैमरा खबला फैसनबायसै नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़ नायलांदो दे सुमु लोगो माय बाडि स' बिथाङानो आंखौ लाबोदों बिसिम स' बिथाङा बिराद हेल्प खालामदों आंखौ स' बोरै मा जाखो मानो बिदि बुंदों केमेराया वाइड इज कलाब्रेडि खुलुमबाय रायजोफोर जक लेडिस फार्स्ट ओइ गलांगोन स' जों थाबायगासिनो जायगाया बिराद मोजां ना थान्दा ना एकदम मोजां लेकआव दुगैथावथाव माने खिन्थु बे दुगैनो हाया आं दुगैनो हायो सानस्रिनो खिन्थु बे दुगैनाय माने नों एनाकन्डा बा नाजों जाजानाय नों बिसोरनि आदार जानाय थ' दुगैनो हाया दुगैनो सानदोंमोन दुगैनायालाय ड्रेसबो लाबोआखै दा माखौ गानस्लायगोन हायो हानाया दुगैनो बारा गिदिर गैयालै ना मावा फैसो बेखौनो गिदिर गवानि बायदि दुगैनो हायो आरो खिन्थु जों दुगैया दा नायलांदो आं नोंसोरनो लेकखौ देखायनि र' रायजोफोर बेनो जाहैबाय लेक आथिं नङा लेक नङा लेक माने फुख्रि बर'नि फुख्रि नै बेनो थाबाय सोर सारि गिदिं गाजोबो ओरै रायजोफोर आयु दिस इज कल्ड वाटारफल मिनि वाटारफल अ माय गड लाफाखि गड नै लामा बिदिनो सारि गिदिं नैबे लेकआ बेनो स' हाजो नालाय थाबायखौनो हाया मेंलाय लांबाय मेंनायावनो मेंनाय ओरैबायदि मेंबाय नै बे जाहैबाय झरना वाटारफल मिनि वाटारफल दैया ओइ देखो एसे झरना आं दैखौ नै आयु मासि गुसुलै रायजोफोर नैबे न' बेयाव हांसो थायो रायजोफोर हांसो दोनो DUCKEFG डाक हांसो दोनो गाब जाहाज दोनो बेयाव जाहाज दा बे जाहाजा नैबे फैलाव माबायावहाय दैयाव दावो दा बे जाहाजावनो जों साफा गाखोना थांनांगौ जाहैबाय नायनोसै र' सिगांजों जोबोर बेनो जाहैबाय पार्क फिसा पार्क लेकनि सेरावहाय बैयाव दसे जिरायनोसै जों जिरायनानै दसे रेस्ट लानोसै दै लोंसै नैबेनो जाहैबाय लेकआ जा साइसनि नायदो रायजोफोर फैनो हागोन नोंसोरबो बेरायनोबा बरियाखा थाफाथाब स्लानो स' बे सिङावनो सोनो हागोन नैबे जाहैबाय DUCK डाक मासे लांसै र' खावनानै जानो हमनानै गोदोना मस्रा लांगोन आं मासे र' है खावालै मालायनिखौ हामा सिङाव हामसै आं सिङाव रायजोफोर सिङाव आं सिङाव बे नेबाव जिरायग्रा बैयाव जिरायनानै खिथुजों जसोबोयो जुहुबोयो
नायदो बेनो थान्दा आराम जिरायनाय जायगा जों दा गंगा लेकआव बेरायखांबाय दा मोनसे आइजि पार्क होननायाव थांसै आइजि पार्कआव थांसै हा इन्दिरा गान्धी पार्क आइजि माने इन्दिरा गान्धी पार्क थ' बेयाव थांसिगोन जों दा बेयाव नायखांबाय बेयाव नायनोसैलाय माबायदि जायगाया दा जों गंगा लेकनिफ्राय ओंखारबोबाय बेखौ नायखांबाय दा जोङो थांसिगोन मायावमोनलाय आइजि पार्क आइजि माने इन्दिरा गान्धी पार्कआव थांसिगोन आइजिया माने बेलेगबो जायोमोन खिन्थु खोन्थ'ला Wait a minute. Who are you? आं दा जों आइजि इन्दिरा गान्धी पार्कआव थांसिगोन दा नै जोंना सुमु बिथाङाबो दं इन्दिरा गान्धी पार्कखौ नायनो एक्साइटेड बिथाङा स' नायलांबाय थादों नोंसोरा इन्दिरा गान्धी पार्कखौ देखायनोसैलाय एबार नोंसोरनो अके रायजोफोर अरुणाचल मासि साइन्साव हाजानो हाजा अ माय गड स्टिं लानोसो हिट जागोन बेवहाय स्टिं लाबाय नांगोन सुमुना यस सानसे फैनानैहाय नेक्स्ट प्रजेक्ट ना नेक्स्ट प्रजेक्ट यस नेक्स्ट प्रजेक्टआव लानांगोन बेनिफ्राय डाइरेक्ट टावांआव प्रजेक्ट दंखायो मोनसे बेनिफ्राय डाइरेक्ट टावांआव थांगोन बा थांगालाय माथो डिस्टार्बब्रा सौलाय ये रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके so नै आयु बै इटानगर नामा टाउना इटानगर yes that is इटानगर टाउन बढिया लोकेसन हिट लगरनि मेन टाउन नो गंगा this is गंगा यमुना सरस्वती यमुनाजों सरस्वती गैया दा गंगाल' दंथ'यो लकडाउन जोबबाय मेन टाउन नै इटानगरनि मेन पइन्ट मा होनो नोंथाङा मानसि नामबो थायो थानाया मानसि नामबो थायोना गंगा गंगा नोंना गोसोथोनाय नामा गंगामोन ना आंना माबामोन मा नाममोन बावबाय गंगा देबिमोन गंगा देबि oh my god देबि दंलायबावसो गिलायलाङोन आं रायजोफोर हेल' रायजोफोर जों आइजि पार्कआव सफैबाय नै गारि सोजायो बेनो आइजि पार्कआ मोजांथारनो दा ओंखारनासो जों सिगां गारिखौ सिङाव सोबोबाय दहाय सोजायोना सोजाया कनफिउज जादोंमोन दा नै सोबोबाय स' बेनो आइजि पार्कआ बेयाव लाइन मारिदों दा नुखागोन र' लाइन मारियो दे मानसिफ्रा जों गारिनिफ्राय ओंखारबाय दा बेनो आइजि पार्कआ रायजोफोर ओरै गोजौआव मेन गेटआ बैथिं हाबैसै जों चलो अभी हम आप लोग को दिखाएंगे आइजि पार्क बिराद मोजां जायगाया ग्रीनी हाबनाय लोगो लोगो ओरैबायदि मोजां माने अयथासार साफा सिख्लाबो दंलै बड़ा हरामी हो बेटा ओमफ्राय मा होनोमोनलाय लाजाथाव मा होनबावनो नुनानैहाय मोजां माबायदि मोनदों नों सिख्लाफोर नुनानै आयौ इमान साफा सिख्लाफोर जोंनि माबायावथ' मा बुङो आसामाव गैथारा बिदि साफा ना हिट एकदम गाइखेर बायदि गुफुर आरो मानसिफ्रा फैबाथाय बेवहाय मा होनोमोनलाय सिख्लाफोर बिराद फैयो जायगाया नै जायगा नायदो रायजोफोर हा आच्छा ओरै भिडिअ सोलिगासिनो सासे सिंगार अरुणाचलनि बिथाङा भिडिअ खालामगासिनो नै खालामबाय था स' नायदो नोंथांमोना नै लकेसनखौ नाय बिथांबा बेनो आइजि पार्क अरुणाचल इटानगरनि स' बैथिंबो बेरायनो हागोन जायगाफा ओरैहाय बिफां बिराद गिदिर बेयाव आराम जिरायनो हागोन थान्दा बरिया ओइयावहाय सिख्लाफोर दङ नायदो स' जों दा बेरायनोसै नायनोसै नोंथांमोन देखायनोसै एसे जायगाखौहाय माब्रै बरिया बे पार्कआ बिराद गिदिर नै आथिंजों बेरायबा बेरायख'नो हाया जों दा आखाइजों बेरायनोसै Wait a minute. Who are you? आथिंजों हाया नालाय जों दा आखाइजों बेरायगोन ओरैहाय बिराद गिदिरनो ओरै आयौ हाजोआ जासासिनो ओइनो टाउना ओरै हाग्राजों थाबायनोसै जों आथिंजों थाबायथ'ला जों दा हाग्राजों थाबायबाय आथिंखौ थाबायना दोनथ'नानै एर'प्लेन
बैयाव एर'प्लेन दंनो जों गा हा बेयाव जाफैदों सेम वर्ल्ड वारनि आच्छा दा मोनसे बुस्थु देखायगोन इट्स मेम'रियेल बुस्थुआ बियो गोजौजों बिरबोनानैहाय बेवहाय क्रास जाफैदों बुस्थुआ फ्लाइट एर'प्लेन फाइटार जोंथ' बर' फाइटारसो होनोना थ' नोंथांमोननो देखायनोसै दा मेम'रिनि नामाव बेवहाय बानायना दोनदों बे फाइटारखौ जेट मा सननि होन्दोंमोनलाय जेनालाय ना आच्छा बेनो नै बुस्थुआ अरिजिनेल बुस्थु फ्लाइटआ बेयाव क्रास जाफैदों आरो ना बे क्रास जाफैदों बुस्थुआ नै बेनो नायनो हागोन बिथांमोना दा गथ'फोरसो सालायलाबाय बेखौ जा सालायो नै गथ'फ्रा बे बुस्थुआ क्रास जाफैदों वर्ल्ड वार टाइमाव जाफैनाय बे बुस्थुआ स' नोंथांमोना बे सेम जायगायाव जादों दा बेनि थाखाय बे मेम'रि हिसाबै बेयाव बानायना दोनदों बुस्थुखौहाय दा गथ'फ्रा गेले बे माने बानायफ्लानाय नङा आरोना बे बुस्थुआ बेबो एखे बुस्थुआनोखा सेम बुस्थु माने जे बुस्थुआ क्रास जादों बेखौनो बेयाव दोनखादों आरो स' नोंथांमोना नायदो नै साखा दं माथो साखा दं नैबे साखाबो दंनो बैया बेनोमोन बुस्थुआ स' नोंथांमोना नायबाय दा जों बैथिं थांसिगोन नायनो स' गोजोननाय मोनबाय नुनानै बुस्थुखौहाय वर्ल्ड वार समनि बुस्थु नुबाय आं दिनै आयौ नै गथ'फ्रासो सालायलागासिनो दा गथ'फोर सालायग्रा बुस्थु जाबाय कैसा लग रहा है उठ के मजा आ रहा है चलो चला के दिखाओ तो ये उड़ा के दिखाओ जम मारेगा सच में गिरेगा तो हैं वाओ पहले वो था स्पाइडरमैन माय गॉड स' नायखांबाय जों दा थांसै बैथिं फारसेथिं थांसै जा गुवार नावनो सिख्लाफ्रा बाव हनै नालाय लाइन मारिलायगासिनो मजा आया मालाय आंलाय माथो मोना आंहाथ' गैया जाहैबाय दा बैथिं थांसै बैथिं बेरायनोसै जा गुवार हरैबो दंना बैसोरबो ना बे गेजेरसोबाव आरो हरै दंबावो बा बै लामा गारि खारनाया बे दंबावो आरो बेनिफ्राय ओरै दंबावनो ओरैबायदि गुवार माने इन्दिरा गान्धी पार्कआ हिट बुक दोनग्रानिबो लेखा फरायनो हायो जाहैदों स' पार्कआव माने ओरैबायदि फेसिलिटि मानेहाय नै बेवहाय लेखा दं माखासे बेखौ नों फरायनो हागोन स्ट'रि बागेरा मिनि लाइब्रेरिनो लेखा फरायनो हागोन बेनिफ्राय लानानै मा लेखा फरायनो खिन्थु दा नै लेथ्रा जाजोबनानै दं खोमालै गासिबो सेस अखा सिजोबनानै दं मोजां दोना बे अखा सिखागासिनो मिनि लाइब्रेरि बेयो नै फरायलाय बेनो जों दा फरायथ'ला लेखा फरायनायखौ गारबाय जों फरायग्रा मानसि नङालै जों मालाखौनो गारदों गोदो आइजों बुजानानैनो आरो दा लेखा फरायबावनो आं फरायलालै रोंखाबाय ABCD रोंबानो जोबनाया जोबोर बिराद खोलो खोलो बार बारदों बार बारनायाव आंनि गोसोआ बिरखारलाबायदों दा बेरायख'नो हायालै मेंबाय आथिं साजोब्बाय दा जों हरै थांथ'ला बेथिंहाय दा नै बेखिनिखौ बेरायनोसै नायनोसै दसे जिरायनोसै नैबेहाय रेस्ट लानोसै बेवहाय दा बेयाव रेस्ट लाबाय नायबाय गोजोननाय मोनबाय इटानगराव सफैनानै गोसोखौहाय पार्कआबो जा मोजां सिख्लाफोरबो जा साफा साफा नुबाय सुमुआथ' थालांसै गोसो जाबाय सिख्लाफोरनि थाखाय दा नोंथांमोना नायनानै मोजां मोनबाय जानांगौ भिडिअखौ नोंथां मालाबा फैयोबा इटानगराव इन्दिरा गान्धी पार्कआवहाय हाबफै आरोना आच्छा औ बैथिंबा फारसे दंबावो माने बे गेजेर ओमफ्राय हरैबो दंबावो ओरैबायदि गुवार आग्लासो अरुणाचलनि फैसाखौ बेयावनो गारजोबदों खोमा पार्क खालामनायाव पार्कखौलाय मानोथो खालामा जानो सिख्लाफोर नुयो बेयावनो बिदिनो दा मा होनोमोनलाय नायलांदो नोंथांमोना ब्लगखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब थक' साबस्क्राइब थक' लाइक हिट वेदाराबो हिट नै बा बरिया नुदोंना ग्रिनि एकदम बिराद ग्रिनि जोबोर रायजोफोर एकदम जिरायनो हागोन ओरैहाय आराम जिरायना बिन्दास चिल खालामफैनो हागोन
आरो बियारफोर एलाव दंबाथ' लादो फैदो सालाखौ चाखना लादो बेदर लादो फ्राव फ्राव स्ला स्ला जादो मासथिनि आंथ' मोजां मोनबाय फैनानैहाय दा हौरै सिख्लाफोर दङ नालाय बेरायलागासिनो अनेक मानसि फैयो दा ओमफ्राय बैथिं मोनसे टेम्पोल दंमोन बे टेम्पोलाव दिनै थांथ'ला टाइम गैला दा खयथा जाखो टाइमा इट्स अलमस्ट 2:00 स' जों दा बेनिफ्राय थांफिनसिगोन थांनानैहाय दा आं माबायाव थांसिगोन दा ओरै मा होनोमोनलाय तामुलपुराव थाहैसिगोन आं दा बेनिफ्राय थांसिगोन गहपुरनिफ्राय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब थख' बाय बाय